मजा आएगा ना भिड़ो फैजाले बानायफिनबाय रिपेयारिं जाबाय मोसा हकदावा रिपेयारिं जाफिनबाय माथो फाइनालि रिपेयारिं जाफिनबाय मोसा हकदावा वाह पिकनिक स्पट प्लास इको टुरिज्म नायदो माइ हागासिनो दङ बे माइ हाखांबाथाय नै बेवहायनो पिकनिक जाफैयाबा बेरायनोबो हाबाय आरोना नै बहाय बेरायनो हाबाय ओइ न'खौ नुदोंना बे न'आ बिसोरो बेङो आरोना बेहाय हर थायो बावहायनो बरिया जाबाय रिपेयारिं बानायफिनबाय नै बानायफिनबाय दिङारि ना मा होनो बेबो दंलायलायथारो रिपेयारिं जाबाय फुला बिराद मोजां जाबायथ' एबाराव बिराद मोजां जाफिनबाय नै फुला आवगोलाव गायनाया बिराद मोजां रज'बाय कापोल्सफोरा इन्जय खालामनो हागोन नै अभी मजा आएगा ना भिड़ो नै हाय बाराव बांसिन गिदिर बानायदों माथो हरैबो दङ नै जिरायग्राया नै दिन्दिङा दिन्दिङा ना दिङारि होनोथाय दिङारिसो होनो जोंनिथिंथ' अच्छा बरिया बानायबाय जिरायग्राखौ रिपेयारिं बानायफिनजोब्बाय नै मोजाङानो जाबायथ' बेरायफैबाय आरो आं दसे गाइस दसे बेरायफैबाय मोजाङानो जायगाया सिगां पिकनिक जानायखौ बन्द' खालामबायमोन आरोना देग्लाय जाफिनगोन ना फिना आं मिथिया खिन्थु बेरायनो फैनो हागोन आरो आरामसे इन्जय खालामफैनो हागोन जेबो सिन्था गैया आरोना मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा गाइस दालांखौ एसे देखायसैलाय गोजामसो रिपेयारिं बानायाखै मावग्राफ्राबो मावगासिनो दङ नै रिपेयारिं बानायग्राफ्रा दाना यार मोनसिगोन ये तस्वीरें दिखाकर क्या साबित करना चाहता है तू क्या साबित करना चाहता है तू दालाङा नै नै बिथिंबो दं जिरायग्रा बिथिंबो दं बिथिंबो दं अरे बस कर भाई फैदो आरोना जानुवारियाव सोर सोर इन्जय खालामफैयो रिपेयार बानायफिनबाय नै बरिया बानायबाय नैफोराव फट' लाफैनो हागोन कैसा लगा मेरा मजाक बरिया नै साया देग्लाय बांसिन गिदिर मोनदोंना जायगाखौ अच्छा अनेकथा जिरायग्रा बानायबायना एबाराव आवगोलाव गैयामोन बेफोरो खममोन आवगोलाव 6टा 7टाल' दंमोन एबाराव बांसिन जिरायग्राबो बांसिन एबाराव एरियाखौबो गिदिर बानायबावदों जिरायग्राजों
नैबाव बानायनो नागिरबाय नै लाफैनो हागोन आरोना लकेसना जाहैबाय एक नं हिराफारा दिब्लाइ सिलगारा रड दिब्लाइ थांग्रायाव आरोना हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल प्रमेला मेडामनि स्कुलनि अपोजिट साइडजों बेनार होखागोन जानुवारि सफैबा बेनो एक्सप्लर बानायफैबाय दिनै मोसा हकदावखौ ओरैबो जिरायग्रा दङ ओरैबो जिरायग्रा बानायजोब्बाय हाब कापल्सफोरनो तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं बिराद मोजां जासिगोन आरोना जायगाया नै बरिया जासिगोन कापल्सफोरनो हरामी हो बेटा जिरायग्राया नै बावबो देग्लाय बिराद गिदिर खालामदों आरोना जायगाखौ फैदो आरोना जानुवारिनि थाखाय माने जायफ्रा इन्टारेस्ट मोजाङानो फ्राय मोजाङानो आरोना फेमिलि टुर बानायनो मोजां आरोना जायगाया बिराद मोजां इन्जय खालामफैनो हागोन कापल्सजोंबो कौन है ये लोग कहाँ से आते हैं इन्जय खालामफैनो हागोन बाहाय फ्राय नुगोन गल्डेन लेंगुर ओमफ्राय मै नुबोनो हागौ मै ओमफ्राय ओरैनो नामाव दंखायोना मोसा हकदाव मोसाबो नुनो हागौ थिग गैया माने अबेबा समाव गोदो फ्राय दंजोबोमोन दा गैला आरोना माखासे बुस्थुआ गोमालांनो हमबाय आरो जोंनियाव बेहायबो सिगां बांसिन दंजोबोमोन गासिबो दंजोबोमोन सिगां चल झूठा खेवथाय ओरै मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा मा होनोमोनलाय खेवथायबो दंमोन खासेव खुसुं गासिबो जुनार दंजोबोमोन आरोना बेहाय ओरै मोदै बेफोर दंजोबोमोन आरोना दा फ्रायनो जोबनो थांबाय समजों लोगोसे गासिबो जोबलांजोब्बाय आरोना हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल बैथिं माखासे माबा आखिनाय दंमोन आरोना बेखौ आं देखायथ'ला मानो होनबा आं सिगांनि भिडिअ देखायखांबाय आरोना बेखौ नै माइ हागासिनो बे माइ हाखांबाथाय नोंसिनि टार्नआ फैबाय आरोना नोंसिनि टार्नसै बे समाव माने माइ हाखांबाथाय पिकनिकबो जानो हागोन ओरैनो बेरायफैनोबो हागोन आरोना जायगायाव देग्लाय बिराद फुवारदों आरोना ओरैबायदि मोजां बानायदों देग्लाय बिदि जिरायग्रा होजोब आरो जायगा मोनफ्रोमबो रावबो ओरैनो थानांनाय नंला फुरा इन्जय खालामदो डिसेम्बरनिफ्रायनो अपेनिं जाखागोन जानायाथ' रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना डिसेम्बर बिदिनो 20-25 हालागै जाहैनो हागौ अपेनिंआ बेनिफ्राय इन्जय खालामफैदो आरोना बिराद मोजां जायगा बिफांफ्रा नै ग्रि ग्रि जोंना मबाइल मोजां नङा नालाय बारा मोजां नुवा खिन्थु आइफनफोर लानायबा आरोना बिराद मोजां बेफोर बिराद कालार सिखारगोन आरोना बिराद मोजां बानायदों ओइथिं माखासे थायो मानसिफोर थायो आरोना बेहाय नैबे न' नुहुरदोंना बे न'आव मानसि थायो आरोना बिनिनो माखासे माबाफोर थायो आरोना बेखौ सामलायग्राफोर आरो मोसा हकदावखौ नेग्राफोर थायो स' गाइस आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामदो आरोना जाहाथे मोजां भिडिअ आरो लाबोनो हाबावो दिनै आं माने बेखौ जायखिया माने माखासे मानसिफ्रा नुबायानो जानांगौ ओमफ्राय खिन्थु दिनै आं एक्सप्लर खालामना होबाय आरोना
नोंसोरनो साबसिन माने जायगाखौबो खिथाफैबाय आरोना आं नोंसोरनो माबायदि जिखुनु नोंसोरो निउ इयारनि थाखाय बेखौबो बेयावबो माने इन्जय खालामफैनो हागोन आरोना प्यारी समझ गई बिराद मोजां जायगाया नुनाय बायदि नङा आरोना बिराद मोजाङानो नै मोजाङानो आरोना नै गोथां गोथांनो सिगांनि भिडिअआवबो आं होखांखाबायमोन खिन्थु बेबायदि नङामोन आरोना सिगाङाव जेराव बांसिन साबसिन खालामना होदों नै साबसिन खालामना होदों जायगाखौ एरियाखौ बारायनानै लादों बैथिंबो दंबावो आरोना आं देखायजोबला गासिबो